जि रोखोमनि जों रायजो राजानो खोथा होलांदोंमोन जे आङो दरमाहा मोननायनि उनाव बे दरमाहाखौ जोंनि समस्तिनि गासैबो नामघर ब्रह्म मन्दिर बा बाथौ मन्दिर आरो मस्जिदाव राननानै होगोन होननानै बुंदोंमोन। दा बिदिनो बे बाराव आङो इएम जानायनि मोनसे दरमाहा मोननो हादों। 3 दाननि आं दरमाहा मोननो हादों। बे 3 दानखौ आं मोनबा गामियाव आङो दिनैहाय राननानै होदों। दिनैनि कार्जकुसि दिनैनि जि प्रग्राम जोंना बेनो मेनलि। आं बेखौ बोसोरबानि थाखाय होगोन। आं बे फैसाखौ थाइसेबो नाङा। बे फैसाखौ आं रायजोनि थाखाय उसुर्गा खालामलांजोबगोन। बे रोखोमनि आं खोथा होखादोंमोन। जिहेतु आं आगोलावबो जेब्ला आङो बिजनेस थिखादारि खामानियाव इनभल्भमेन्ट दंमोनथ' बै समाव आङो गावनि रांजोंनो मन्दिर बानायबोदोंमोन। दा आंनि थाखाय बे मोनसे गोदान मोजांसो बाथ्रा जे आङो उफेरा मोनसे फैसा मोन्दों। बे उफेरा फैसाखौ आं रायजोनो गथायजोबगोन आरोखि। बे सोमोन्दोआव आं नैबोरै बुंगोन जे थांनाय समाव जों रायजोफोरखौ गोदान जि सोलायनायनि नामाव दुर्नितिनि बिरुद्धि जोङो गसंथेगोन होननानै बुंदोंमोन। थ' बिदिनो आलागजारनि जि प्राइमारिनि कालचार भिसिडिसिनि चेयारमेन बिथाङा न' होनायनि नामाव गोबां रायजो राजानिफ्राय फैसा खांदोंमोन। थ' बेखौहाय आंनाव रायजो राजानि कमप्लेन फैनायखाय आङो बिथांखौ सासपेनसन लेटार होनानै दोनदों। फार्दार जाहाथे माने जोंनि जे इउपिपिएलनि जि दैदेनगिरि बिथांमोना जेब्लासिम गोरा डिसिसन मोनसे होआ अब्लासो जों बिथांखौ सासपेन्ड खालामना दोनदों आरोखि। गोदान बिथांखिया फैगौ समाव जोङो मुसलपुर समस्तिखौ 40टा समस्तिनि भितरावनो साबसिन हामसिन आरो जौगाथाय मोनसे थासारियाव लाबोनायनि जोंनि गासिबो रायजो राजाया जोंजों ज' जानानै खामानि मावगासिनो दङ। आरो मुसलपुर समस्तियाव बर्मानि जि सेन्ट्रेल इउनिभारसिटि आरो जोंनि फमा फोथार दक्षिण बाक्सा ओनसोलाव जि साइनि गोदान मोनसे गिदिर मोनसे इनस्टिटिउट जानो थांगासिनो दं। जोंनि मुसलपुरनि रायजो राजा जानानै बा बे कनस्टिटिउन्सिनि मानसि जोंनि गासैबो रायजो राजानि मोनसे जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा। बे खामानि दामानिया जोंना गोबां स्पिडआव जागासिनो दङ। बेखौ आं जोंनि रायजो राजानो खोन्थानो हायो आरोखि। जोङो अलरेडि जि रोखोमनि दासान्दि माने बर्मायाव होननाय मथे जोङो जि मोनसे दाख्लैसो आं एसे बुंदोंमोन जे हानि मोनसे गोनो गोथो दङ। खिन्थु जोङो अलमस्ट 90% फाइनाल जों बेयावनो माने बर्मायावनो जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ बहायगोन। आङो गोख्रोङैनो बेखौ डिमान्ड होगासिनो दङ जे जों जेरैखि जाया जोङो बर्मायावनो बहायथारगोन बेखौ होननानै आरोखि। आं मोनसेल' जोंनि बे मुसलपुर समस्तिनि रायजो राजाखौ मोनसेल' खोथाखौ मेसेज होनो लुगैदों। बे समाव गोबां मानसियानो गोनो गोथो मोनसे खोथा सोलिगासिनो दं जे माने बिपिएफआ फैयोबा माने जोंनाव जोंनि सरकारा गोनो गोथो जागोन नामा बेखौ लानानै दुदुलि मुदुलि मोनसे साननाय फैदों। दा आङो रोखायै मोनसे खोथा बुंनो नागिरो जोंनि समस्तिजों लोगोसे गासैबो बिटिआरनि रायजोखौनो जे जों दासान्दि खुब कमफर्ट जनाव थानानै जों सरकार बेंगासिनो दङ। आरो फैगौ समाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों आरो आसाम गभर्नमेन्टजों जोंहा गोबां रोखोमनि सुक्ति मावनानै फोजोबनायनि बाथ्रा दङ। बे समाव जों आरो बिजेपि लोगो लालायनानै मोनसे गोदान मोनसे बिटिआर दानायनि सिमाङा जोंना जोबोद गोसायै खारगासिनो दङ। दिनै बिपिएफ दोलोआ जोंजों बा जोंनि बिजेपि सरकारजों फैनानै सरकाराव हाबफैनायनि खोथाया बे एकदमबारे नंखाय। बिथांमोननि जि माने दैदेनगिरिफोर बिथांमोना खारखुमानानै जाहाथे थानो हायिखाय जोंजों सिथाबफानानै थायोबा गगोन नामा बेखौ साननानैसो ओरैनो फोसावलाबायनाय बाथ्रा। गतिके बेखौ लानानै रायलायनांगौआनो गैया आरो खोनासंनांगौ जेबो गैया। बे बाथ्राखौ जोङो आगोलावनो बुंखादों जे हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो सरकाराव फैनाय लोगो लोगो जेलाव सोगोन। आरो दिनै बे खामानियानो सोलिगासिनो दङ। फैगौ दिनाव हाग्रामाया जेलनि ओंखाम जागोनखौ जोङो बहुद बार हाजार बार बुंदों। बे खोथाया सैथो। दिनै बे लामायावनो थांगासिनो दङ। नियाय नङा सिबिआइआबो बिथांखौ नागिरगासिनो दङ आरो बिराद थाबैनो बिथाङा जेलावनो हाबगोन बे सैथो। आङो आंनि फिसारि डिपार्टमेन्टआव स्पेसियेलि मोनसे आसामावनो नामदांखा मोनसे जाथावथाव बा भारत बंसआवनो मोनसे फोथायथाव बा मिन्थिथाव मोनसे खामानि मावना थांगासिनो दङ। बेनो जाबाय ककिलाबारि फार्माव जि सेन्ट्रेल सिट फार्म दंमोन। बे सिट फार्माव 2 किल'मिटार गोलाव 100 मिटार गुवारै जों मोनसे फुख्रि जावनो थांगासिनो दङ। जेरावनो आसामावनो बे गैया। आरो बरजामुगुरि होननाय मोनसे फिसारि 1985 सनाव मोनसे फिसारि प्रजेक्ट दंमोन। बे फिसारि प्रजेक्टखौ फोथांनानै बेवहाय टुरिस्टफोर फैनाय मोनसे खाबु आरो इन्डियानि बिभिन्न थाइनिफ्राय जाहाथे बे फिसारिखौ नायनो फैयो बिदिनो मोनसे जोङो मोनसे प्लान खालामदों। प्लान नङा अलरेडि एक्सेप्ट जाबाय। गभर्नमेन्ट अफ बिटिसिआ अलरेडि गो हेड अर्डार होना दोनदों। जों फैगौ अक्ट'बर मासनिफ्राय जोङो खुब स्पिडआव बे
खामानिखौ जों मावना थांगासिनो दं आरोखि মাহিলী বেতন ভগোৱা প্ৰথম একজন পাইছিলোঁ হৰসিংহ ডাঙৰীয়া তেখেতৰ অনুৰূপ আজি দ্বিতীয় এজন পালোঁ সেয়া হ'ল ৰাকেশ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া তেখেতক সঁচাকৈ ধন্যবাদ জনাইছোঁ যে তেখেতৰ নিজৰ কষ্টৰ পইচাও ৰাইজৰ নামত উচৰ্গা কৰিলে আৰু তেখেতে এনেকুৱাকৈ পৰম্পৰাগত কৰিব বুলি আমি আৰু আশা ৰাখিছোঁ আৰু তেখেতক এইটো ভগৱানে সুমতি দিয়ক মোৰ প্ৰথম ইণ্টাৰেষ্ট হ'ল আমাৰ ইয়াত ছাৰে গুৰুত্ব দিব লাগে কেইটামানৰ ভিতৰত মই এটা কম প্ৰথমতে মেডিকেলখন আমাৰ ওদালবাৰীত যিটো স্থাপিত হৈ আছে সেইটো আমাৰ কমেও 30খন বিচনাযুক্ত নহ'লেও 10খন বিচনাযুক্ত হ'ব লাগে বুলি আমি দাবী কৰিম তেখেতে এইটোত মানে জোৰ দিয়ক দ্বিতীয় আমাৰ দক্ষিণ বাস্কাৰ এখন সত্ৰ মানে দেৱালয় আছে সেইখন তেখেতে মানে এটা ভাল পজিশ্যনক আনিবলৈ মানে আশা ৰাখিছোঁ যাতে অসমৰ ভিতৰত এটা মডেল যাতে বিটিআৰ কৰাৰ আশা কৰিছে যাতে সেই দেৱালয়খনো যাতে এটা আদৰ্শ মানে দেৱালয় হয় তাৰ আমি আশা ৰাখিম কোনো মানে ভাৱ ভেদ নাৰাখি আমি সমিল মিৰেৰে কৰ্মৰ মাজেৰে আগুৱাই যাব লাগিব আৰু তেখেতক সহযোগ কৰিবলৈ আমি সকলো আগবাঢ়ি আহিব লাগিব সেইটো আমি মানে সেনেধৰণে আমি কোনো দেখা নাছিলোঁ আজি এটা বেলেগ পৰিৱৰ্তন অহা বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ ইয়াতকৈ আকৌ বেছি ভাল হ'ব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ